Online exam होनो साफा खालामबाय online exam होनो music ni online exam होनो ready bahasa apa kita? Nih baik, kamu lap kau ini pak. Ini sagrada beri di Jakarta ini. Exam kunci online. Langsung pura ini. Naik nani. Sekarang deh. Sekarang belum sudah apa? Kau nak masuk pos tu. Jadi exam masa nanti. Selama berapa? Tidak kita. Hai logoफोर दिनै आङो नै नोंसिनि गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय जोङो दिनै 5 थारमाने मिउजिकनि आरो ना ट्रेडिशनेल बर' ट्रेडिशनेल मिउजिकनि अनलाइन एग्जाम होनो नागिरदों जोंना दा नै खाम नैबे खाम आरो नैबे खाम दा एग्जाम होगोन अनलाइन जोंना नै माखौ मबाइला रेडि जाखाबाय खेबनो थाखाय रेडि जाबाय बे आरो जाहैबाय बबा फिल्मनि एक्टरमोन बियो आदैया हेलौ गोदोनि बबा फिल्मनि दा नोंथांमोना सोरबा सिनाय जानो हागौ बा सोरबा सिनायाबो जानो हागौ नायनानै सिनायदो दा बिथांखौ रावबो नायसना गोदोनिफ्राय एक्टर खालामबोनाय दा बिथांखौ सोरबा सिनायानो बांसिन दा खेल लायानो दा जाहाथे बिथांखौ बयबो एसे खेल लायो दा खामनि बियो एग्जाम होसिगोन 5 सेमनि ओमफ्राय नायबाय जाहैबाय आंनि बिदा बेहा सिफुंनि होगोन मेजरा सिफुं ओमफ्राय इलेक्ट्रिकआ खाम बेना बे होगोन ओमफ्राय नैबे आब' नैबे दैमु रानि ब्रह्म Hai, आं बबा सिनेमानि खुसि ओमफ्राय नैबे बेहा डेन्स देगोन ओमफ्राय आंना फक संमोन फक सं आंना गाबोनसो जासिगोन दा केमेरा खेबनो थोनाय नालाय दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नोंथांमोना देखायलाङो जोंनो गासिबो दा नायलांबाय था नोंथांमोना इसाननि आरो बै बोखावथि नै खब नै गान मोनफ्रोमबो बोखावथियाव 3 इसान दङ 1 2 3 go जोंना दे होबाय दा नै रेडी खुलुमबाय आङो दोंसे आरज मेथाइजों खाम दामना दिन्थि दा आं बेखौनो दामनानै दिन्थिनो नागिरदों
खुलुमबाय आं दा लेंखौ मोसानानै दिन्थिनो आखायाव लाबाय लें लें मोखां लेंस्ला मोखां लेंस्ला मोखां उन लेंख्लें बेनो जाहैबाय थाल बेद सिननाय 1 2 3 go खुलुमबाय बादालि होनाय देंखोखौ आबुङै दामनाय आं मोनबा रोखोमनि आयगाफारि जौगाफारि रोजाबनाय सारेगा पा धा धा पा गा रे सा सारेगा रे पा दोंसे हाबा मेथाइ रोजाबनाय दा हाबा मेथाइ रोजाबनाया लेहेम आग्रां देहेक बियो 24 बिसान बेवहाय बोखावथिया मोनब्रै दं आरो मोनफ्रोमबो बोखावथियाव 6 बिसान थायो 1 2 3 go हाबा जिंलाव आयै सानबा गोलावनि जिंलाव आयै
देंखोनि गारां हांखो रोजाबनाय पागा पागा पादा पागा रे सा रे गा रे गा रे गा पागा रे सा पागा पागा पादा पागा रे सा रे गा रे गा रे गा पागा रे सा खुलुमबाय मोनसेसिम देहानि गासाजों मोदोमसारनायखौ दिन्थिनो आखायाव लाबाय मोननाय देंखोखौ आबुङै दामनाय
जोंना भिडिअ बानायखांबाय ओमफ्राय दा नै अनलाइनजों साबमिट खालामनो थियारि जाबाय अनलाइनजों भिडिअखौ नै सेलेक्ट खालामगासिनो भिडिअखौ सेलेक्ट खालामदों माबा एप्स डाउनलड खालामजोबनांगौ मालाबा बासिगासिनो ओइ जादोंना जायाखै फननायालाय बाथौ हाबासो खामाव आखाइ होनानै सिगनेसार लिरनांगौ प्रेक्टिस खालाम हरनांगौ जाबाय जोङो जायासैलै बुरजाखै थांसेया जा दिगदार अनलाइनजों हमनांगौ